नै लोगोफोर दिनैबो ना गेदेर थिखांदों जोंहा दिनैहाय जोङो बे नाखौ न'आव जानाय जाया दिनै गुबुन जायगायाव बेलेग जिल्लायाव थांनानैसो बे नाखौ जाहैनाय जागोन नोंथांमोनाबो लोगोसे आंजों फैफाबानो जाबाय लोगोफोर नै गेदेरथार दिनैनिया खोन्थाथ'आ र' थांनायखौ दानिया लोगोफोर आं ओंखाम ओंख्रिखौ संखानानै लाबाय जोङो मानोना 12टासोआवसो थांगोन नालाय आलासि जानो बेनिफ्राय आङो दा साम'जों सबाय संगासिनो जोङो सानफुनि ओंखामखौ न'आवनो जालांखानोसै बेनिफ्राय बिसानाव मोनायाव जाहैनोसै फुजाबो नायनोसै लोगोसेयैनो चिरांनि फुजाया माबायदि जायो नोंथांमोननोबो आं देखायगोन लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबाय थाबानो जाबाय फैफाबाय थाबा माने नायबाय थाबानो जाबाय नै साम'जों सबाय जेबो देलायखायाखै दुगैनानै संबाय आथुर आथुर जादों नालाय दा जानोसै मोनबाथाय जानानै थांनोसै लोगोफोर आङो दा साम' ओंख्रै ना भाजा बेनिफ्राय आङो दा ओंखामखौ जानानै लानोसै बेनिफ्राय जों थांनोसै र' सोबना खिन्थिनो र' साम' सोबनो रोङिनिबो रायोखै र' खिन्थिनो आङो ना खर'ल' जायो ना खर' जानो मानो मोजां मोनो आङो ना खर'नि अनगा आङो मोदोम जानो बायो मानो थांनो ओंखारबाय लोगोफोर नै नानिखौ आङो देलायहोबोबाय दं नानिखौ देलायहोखांनानै आङो ओंखारनोसै दा आं देलायनोसै लोगोफोर गुरमाव माव मोखांखौ आङो साफा खालामनोसै पाउडारफोर फोननानै नोंथांमोना नायलांदो लोगोफोर आङो ओंखारखांबाय दा जोङो थांनोसै जोङो चिराङाव थांनो नागिरदों आलासि जानो जोंहानि बाजै हरनाय दं नालाय आंनि बोरायनि बिब' बेनिफ्राय बिसानाव जों दा आलासि जानो थांनो नागिरदों बेनिफ्राय नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थौफादो बेनिफ्राय आं दिनैहाय गस्ला गानदों लोगोफोर गाज्रि दामोन दे दिनै गाननाय जाबाय थांनोसै जों दा लोगोफोर ओंखारलांनोसै न'निफ्राय जाबाय जों ओंखारलांनोसै न'नि गारिजोंनो थांगोन बोराय आं आरो बोरायनि लोगो सासे थांगोन आरो नैबेयासो गथ'आ थांसै लोगोफोर जोङो दा गारियाव गाखोबाय हेलौ होननाय मा हाय होननाय हाय होननाय जों आलासि जानो थांनो नागिरदों होननाय नोंथांमोनाबो लोगोसे थौफादो लोगोफोर बेनिफ्राय बिजनियावहाय बलामगुरि होननायाव फुजा जागासिनो आरो माबा दुर्गा फुजा बेनिफ्राय जों बेयावबो थांगोन दायो मोनायाव नोंथांमोननोबो आङो थांनायखौ खोन्थिगोन आरो फुजाखौबो देखायहैगोन लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे थौफाबाय थादो लोगोफोर दा जोङो बोरायनि लोगोखौ लायनो थांगासिनो मा गामिमोनलै फाख्रिगुरियाव बिसोरनि गामिया न'आ लाखिलायनांगौनो थांबाय दङ दा जोङो मोनबाय लोगोफोर ओइनै सिगाङाव ओइयाव फैबाय लोगोआ लोगोआ नों सिगाङाव सफै जों नुदों जोङो दा थांनोसै लोगोफोर
थांसै लोगोफोर जोङो नायलांबाय थादो नोंथांमोना जोंजों लोगोसे थौफाबाय थादो जोङो दा गेटगुरिखैजारै बारस'नानै थांनोसै बारसालाखैजा थांगा Lain mana yang mau ikut sila. Oh, jangan. Ini mar mansi. Menaikan जोङो लोगोफोर जोंहा बाजैलानि न'खौ लोगोफोर बाजैलानि न'आ मोनसिगोन बिराद आन्दायबाय दिनि जायगाखौ माने लामाखौ मार आन्दायबाय जोङो क'क्राझार मोनहैसिगौमोन जोङो दसे थांबानो मोनबानो ना Andai hoग्राया नै बिथाङानो गारि सालायग्राया आन्दायदो मोनहैसिगोन दा आनै लानाव फुजा नायगोन ना आनै लानाव थांनानै मा बायगोन फुजायाव बेलुन आइदै या फाइनालि मोनफैबाय लोगोफोर जोङो बाजैलानि न' दासो हान्थिहाय सोर जों साहा लोंनोसै मोनफैबाय लोगोफोर आङो दा जों साहा लोंखांबाय नालाय इनिफ्राय दा दख'ना गानबाय आङो दख'ना गानबाय दासो बर' हिनजाव बायदि नुबाय
लोगोफोर आङो जोङो दा मोनफैबाय बेनिफ्राय दा साहाफोरबो लोंखांबाय नालाय मैगं सायनो नागिरदों लाव मैगं बेनिफ्राय बेखौ नाजों संनोसै लाव मैगंखौ होनानै लांदों बेनिफ्राय अमा बेदर संनोसै आरो नाबो दङ नाबो फ्राय एवनोसै बोरमा बेदरबो दंबावोसो नै बेनिफ्राय दाहाय फुजाबो नायहैनोसै नोंथांमोननो फुजा नायनायखौबो आं देखायलांगोन नोंथांमोना आंजों फैफाबाय थाबानो जाबाय लोगोफोर जों दा फुजा नायनो थांहांदो बलामगुरियावहाय दुर्गा फुजा जायो बेनिफ्राय जों बेयावनो थांनो नागिरदों नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफादो Gina. Hai Dungcem boleh. Gakhana. Iya. Boleh guys. Dini mana? Masih laugini vlogaw isi luzabai arena guys-mon. Isi support hoलायदो. नै दिनै जोङो mana? Bisni Puja Iba मा जायगा होनो बेखौ आं बारा मिथिलायला एसे बाजैनि ब्लगाव एसे डायलग होलाबायबाय आरोना एसे सापर्ट होलायदो गाइसमोन अननानै ना मा होनो गासिबो सापर्ट होलायबासो एसे जौगागोन नङा होनबा राव एसे थुस्लाजोबना होदो जों एसे फुजाफोराव गिदिंफैलाबायबाय दा एख' मिथिया जों लकेलबो नङा नालाय बाक्सानिफ्राय फैदों जों दा बिजनियाव बेखायनो दा आलासि जानाय बायदिनो फुजाबो नायबाय जोङो एसे रावनो एसे गोमहोलाजोबना हरदों गाइसमोन जोंहा बाजै दं बाजै लावगिया मायबा टिकेट सोंबाय दं जा बाजै मा सोंबाय दं जा जोंहा मा सोंबाय दं रेलगारि आच्छा जोंहा नानि अरबि दङ बाजैनिनि फिसाजो असे रेलगारि गाखोनो सापर्ट होलायबानो जाबाय बाजैनि चेनेलखौ जा बाजै लावगिनि एसे हानाय मानि शेयार खालामना होलायदो ना मा होनो राव गाइसमोन जोंहा दा बाजै लावगिनि फिसाजोआ नै माबा गाखोनो नागिरदों खोमा गेलेनो नागिरदों दा गिदों खोमा दा जा नानिया बाजै मा खेला इखो राव गाइसमोन नै जोंहा बाजै लावगिया फिसाजोनो ड्रेस नायबाय दं खोमा बाजैया ड्रेसखौ सोरनि बायदों दं नानिनि आच्छा दामा मा दाम होनदों बाजै 250 मा फुजा होनदोंमोन बेखौ बाजै बलामपुरिनि डिस्ट्रिक्टआ मा गोलैयो सिना बाजै डिस्ट्रिक्टआ मा गोलैयो डिस्ट्रिक्टआ चिरां आच्छा जोंथ' दा बाक्सानिफ्रायसो फैदों आरो ना गाइसमोन राव गाइसमोन नै जोंहा बाजै लावगिया जा
फिसाजोनो ड्रेसखौ लाबाय आरो ना बाजैया मायबाफोर लाबावगोन नामा दा लाबाय इखौ Coba labai, ini pernah nani ini kau sudah labai. Apa nak? Dah pasal lagi? No, ya pasal kau nak pasal ke rumah nani ini bayi nak. Sa. Labai? Sudah apa bayi kan ada? Para manusia yang Bye bye.